गा 27थि अदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्माया साननैनि आबुं हाबाफारिजों खुंफुं जालांबाय। बर' हारिनि गुबै आरो आंगो धोरोम होनना बुङोब्ला गिबियावनो बाथौ धोरोमनि मुंखौ मख'नो गोनां जायो। जाय धोरोमनि सानथौ आरो सानस्रि लोगोसे बाथौ धोरोमनि गेजेरजों सुबुं समाजा माबायदियै बुहुम बिखायाव सिगां फारसे आवगायलांनो हायो, बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ बुहुमनि सुबुं माहारिनिसिम मिथिहोनाय आरो आइजो माहारि लोगोसे लाइमोनफोरा बाथौ धोरोमनि गेजेरजों गावखौ दैदेनलांनो हानाय बायदि बाथ्राफोरनि सुबुरुन होनाय थांखिजों अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेंखनाव थानाय अदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा साननैनि आबुं हाबाफारिजों जामुगुरि गामि आफादनि बानजायनायाव गावसोरनि खुंगा 27थि बोसोरारि जथुम्माखौ थांनाय सानखालि खुंफुंनाय जायो। थांनाय सानखालि जोबनानै थांनाय हाबाफारिनि बे गेवलां मेलखौ बाथौ धोरोमजों लोब्बा लाखिनानै बेखेवना होलाङो बिटिआरनि हारिमु आरो गेलेमुवारि बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। जोबोद मोजां हाबाफारि अदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि 27थि बोसोर जालाय जथुम्माखौ बिथांमोननि बियाबनि सिङाव थानाय नैबे जामुगुरि बाथौ थानसालिनि गोथार लांगोनायाव बिथाङा साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंदों। आङो अदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि गासैबो दैदेनगिरि आरो बे गौथुमनि सिङाव थानाय गासैबो बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय हामलायथि जासिबाय। गोदान बोसोर इंराजि 2025निबो आं बिथांमोननो हामलायथि जासिबाय। बाथौ धोरोमा बर'नि गुबै धोरोम आरो बे धोरोमनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ सिबिनो थांनायाव जोंनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि गासैबो थांनानै थानायनि बेयाव राहाया दङ। हारिनि सिनायथि बेयाव बेरखाङो, बेयाव रावा बेरखाङो, हारिमुवा बेरखाङो, गासैबो बे धोरोमखौ सिबिनो थांनायाव बेरखाङो। आं बेखायनो जाय बाथौ सिबियारि बिथांमोनखौ गोसो होनानै सिबिनो थाखाय खावलायगोन। लोगोसेयैनो धोरोम सिबिनायजों लोगोसे जाहाथे गुबुन गुबुन बिथिंखौबो नोजोर होफालाङो, सोलोंथाइ, रांखान्थि, समाज बिथिं गासैबो बिथिंखौ जाहाथे नोजोर होफालाङो आरो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे बिथांमोना धोरोमनि फारसे गोसो बोगथाबनो हानाय माखासे हाबाफारि लायो। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आध्यात्मिक जि गियान, स्पिरिचुवेल जि नलेज बेखौ होनायाव जाहाथे खामानि मावो, आं बेखौ बिथांमोनखौ खावलायगोन। आरो फैबाय थानाय समाव जोंनि सरकारनि बिथिंनिफ्राय जेरैबायदि हायो जोङो बिथांमोनखौ रांखान्थिजों होन बा बायदिसिना बिथिंजों होन जों बिथांमोनखौ हेफाजाब आरो मददथि होलांनो थाखाय आं खोथा गोदान बोसोराव रायजो राजाजों गोदान बोसोर 2025 इं मायथाइ बियो आरो खम समल'सै बा खम सान दंबावो। दिनै 25 खालार जाबाय। आं गिबियावनो गोदान बोसोरनि हामलायथिखौ जासिग्रोयो आरो मिजिं थिगोन बे गोदान बोसोर 2025नि बे जागायनाय समनिफ्राय जोबजासिम जाहाथे जोंनि साफ्रोमबो सुबुङा गाव गावनि खामानिखौ मोजाङै मावलाङो, लेखा फरायनाया जाहाथे मोजाङै फरायो, आबाद मावनाय, फालांगि मावनाय, जाय जि खामानिखौ मावा मानो जाहाथे मोजाङै मावनो हायो आरो मोजाङै जाफुंसारथों आरो जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि अनलायनाय आरो बियो गोख्रोंसिन जाबावथों, आं बेखौनो मिजिंथियो।